खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै 25 जुलाइ 2020 सुनिबार फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्लायाव मैयाहाय रायजो बेंगिरि बिथां जगदीश मुखिया नुजाथिफैदों आं मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दैबानाजों खहा जाजानाय माखासे जायगाफोरखौ नायबिजिरदों होनना चिरां जिल्लानि नन्देन नार्जारिया फोरमायहरदों लोगोसे मैयाहाय बेलासियाव क'क्राझार जिल्लानि आरएनबि सिभिल हस्पिटालाव सानै कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्ट आइजोफोरा गथ' जोनोम होदों डक्टरफोरा फोसावनाय बायदिब्ला सानैबो गथ'आनो कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोनदों होननानै फोसावनाय जादों बे मोनसे जोबोर मोजां खौरां बे जाथाया क'क्राझार सिभिल हस्पिटालाव जादों मैयाहाय दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय क'क्राझार जिल्लायाव मैयाहाय सानसेयावनो 42 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों गोबां बर' फिसाफोरनावबो बे बेमारखौ पजिटिभ मोननाय जादों होननानैबो मिथिनाय जादों क'क्राझारावबो एसे गिनांगौ जाबाय जाय बिथांमोना क'क्राझारनि बिथांमोना बाहेरायाव बांद्राय दा ओंखार गाव गावनि जिउखौ गाव गावनो रैखा खालामनानै ला लोगोसे 22 जुलाइनिफ्राय शिलंआव आरोबाव लकडाउन जाबावसिगोन बे खौरांखौ मेघालयानि चिफ मिनिस्टार बिथाङानो फोसावनानै होदों 22 जुलाइनिफ्राय 29 जुलाइसिम जागोन गुबुन खौराङा जाबाय कभासिस जायबा जोंनि बे इन्डियानि गिबिसिन कर'ना भाइरासनि मुलि बे मुलिखौ मैयाहाय दिल्ली एम्स हस्पिटालाव ट्रायल खालामनाय जाबाय सासे 30 बोसोरनि मानसिनियाव बे मुलिया खामानियाव फैब्लाथाय जोबोर मोजां जागौमोन जोंनि बे भारत हादरनि थाखाय नाथाय रिजाल्टखौ मोनथ'वाखै जेब्ला रिजाल्टखौ मोनगोन अब्ला नोंथांमोननो आं फोरमायगोन दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि हेडलाइन निउसआ जाबाय तुरुन गगৈ जायबा जोंनि बे आसामनि बारग' चिफ मिनिस्टार बिथाङा दैबानाखौ नोजोर होनानै आसाम गभर्नमेन्टखौ एबा बिजेपि सरकारखौ सोंखारिदों आसामाव कर'ना भाइरासनिख्रुइ दैबानाजों थैनाया बांसिन जाबाय दा बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बिथां तुरुन गगैआ बिजेपि सरकारखौ सोंखारिदों दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय शाहरुख खान जायबा जोंनि बे इन्डियानि नाम्बार 1 सुपारस्टार एबा किं खान बिथाङा पाकिस्ताननि उदखारि हान्जाफोरजों लोगो जानानै माखासे बेफार फालांगिरि मावो होननानै मिथिनाय जादों नाथाय बे खोथाया बेसेबां सैथो बेखौ दासिमबो नायबिजिरनाय जायाखै जेब्ला नायबिजिरगोन अब्ला नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव फोरमायगोन लोगोसे मैयाहाय जोंनि बे भारत हादराव सानसेयावनो 49,310 कर'ना पजिटिभ मोननाय जादों वाव सानसेयावनो 49,310 जन बोरै जाबावगोनलै गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय गुवाहाटियाव मैगं थाइगंनि बेसेनखौ लानानै आरोबाव मैयाहाय बुलायनाय जाबावबाय गुवाहाटि पान्जाबारियाव जादों होननानै फोसावनाय जादों लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय बाय बाय